आयुआबो बारा गोबाव गैलिया माने नोंथांनि जिउनि आयुखौ आं बुंनो थाखाय नोंथांनि पलिटिकेलनि आयुआ बारा गोबाव गैलिया नोंथाङाबो हाग्रामा महिलारि बायदिनो उन्दुनानै थाबाय थानो गोनां जागोन मानो दिनैसिमबो बिटिआरनि सिगनेटरि मानसिफ्रानो रन्जन दैमारि सारमोनानो मानो दासिमबो जेराव भुगिबाय थानो गोनां जाखो बेनो नामा अब्ला बिटिआरनि गोजोन सुक्तिया बेखौसो होनो नामा बिटिआरनि गोजोन सुक्ति गिबियावनो खुलुमबाय आंनि एन्टि ब्रह्म इउटुब चेनेलखौ नागिरि साफ्रोमनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय जाबाय लोगोफोर दिनै आङो मानि सोमोन्दै बा मानि खारनाव मानि थांखि लानानै बा मा भिडिअ लानानै फैलायखो नोंथांमोना निश्चय लासै लासै नुनो थांगासिनो दङ दिनैनि भिडिअआनो जाहैबाय जोंहा मानगोनां बिटिआरनि चिफ मिनिस्टार प्रमद बर' बिथाङा गोदोनि समाव गाव चिफ जायैनि सिगाङाव मा बाथ्रा बुङोमोन गोबां रायजो राजानि सिगाङाव आरो ससियेल मिडियानि सिगाङाव आरो दिनै फैनानै बिथाङा बिटिआर लाबोखांनायनि उनाव गाव चिफ जानायनि उनाव दिनै बिथाङा मा खोथा बुंबाय थादों बेफोरनि सोमोन्दै आं नोंथांमोननो निश्चय देखायनो थांगासिनो दङ आरो नोंथांमोना आसा खालामदों दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो नायनानै बुजिनानै लागोन होननानै आं जोबोर गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय जासिहरदों आरो बे भिडिअखौ होनो थांनायनि सिगां आं नोंथांमोनखौ मोनसे रिक्वेस्ट खालामो जाय बिथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैदों बै बिथांमोना अननानै जाहाथे आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायो आरो लोगोसे खाथियाव थानाय बेलनि आइकनखौबो दाबायनानै लायो जाहाथे आंनि गोदान भिडिअ आपल'ड होनाया नोंथांनिसिम सहैनो हायो आरो जोङो अरायसम सोरांब्लानो बा अखानायब्लानो जोङो नोंथांजों आंजों बेफोरबायदिनो जोङो मोजां गाज्रि खोथाफोरखौ शेयार खालामलायबाय थानो हायो अब्ला जोङो थुदो लोगोफोर माखौथ' जों डिग्री खालामबाय थाबावनो दिनैनि मेन टपिकआव जों सावरायलाय दिनै लोगोफोर दिनैनि मेन टपिकआनो जाहैबाय जोंहा प्रमद बर' बिथाङा गोबां समनिफ्रायनो जोंहा हाग्रामा महिलारि बिथांखौ 17 बोसोरनि खोथाखौल' बुंबाय थायो दिनै जोङो मानो होननानै बुङोब्ला 17 बोसोर बिथाङा गाज्रि खामानिखौ मावलांबाय सियर हाग्रामा महिलारिया 17 बोसोराव रायजो राजानि थाखाय जेबो उन्नति खालामना होनो हादिया एबा गोरिब फिसाफोरखौ नायफिननो हादिया बिनि थाखाय बिथाङा दिनै जेननो गोनां जाबाय बे सियर दै आं बेखौसो बुङो जोङो दिनै सोरनिबा वान साइड जानानै जोंहा बुंनांगौ जेबो मोन्थाय गैया जोङो गेजेरनि जानानै जोङो बुंगोन नाथाय दायो जाय सरकाराव सोलिबाय दङ जाय सरकारखौ सालायगासिनो दङ बिटिआर सरकारखौ जाय दैदेनगासिनो दङ बे जाहैबाय सोर मानगोनां जोंहा प्रमद बर' बिथाङा मोनसे समाव एबसुनि आफादगिरिमोन एबसुनि आफादगिरि जानानै बिथाङा दिनै फैनानै बिटिआरखौ एकर्ड खालामनायनि उनाव गावनो चिफ जानानै दिनै बिटिआरखौ सालायगासिनो दङ आसाम सरकार आरो भारत सरकारजों लोब्बा लानानै बिथाङा दिनै बिटिआर सरकारखौ सालायगासिनो दङ नङा होमबा दा बेनि बेलायाव बिथाङा मा बुंगासिनो दङ बिटिआर सरकारखौ लाना फैनायनि उनाव बा बिटिआरखौ एकर्ड खालामनानै फैनायनि उनाव बिथाङा गावनो खुद चिफ जानानै मा खोथा एबा बाथ्रा बुंबाय थादों जोङो गोबां ससियेल मिडियानि गेजेरजों नुनो मोनगासिनो दङ नोंथांमोना बारा गोबाव खालामाजासे दिनैनि भिडिअखौ नायनानै लाग्रोदो बिथाङा थगायलांनाय बिथांमोना जेंनायाव खोख्लैलांनाय मानसिफोरखौ जों जेंनानिफ्राय बोखांदों बेखौ बुंनो थाखाय हाग्रामा महिलारि बिथाङा लाजिनांगौमोन गावनि बिदा फंबायफोरनो बिथाङा कन्ट्रेक्चुएल साकरि होनानै गोबांखौनो थगायलांदों दा दिनै बे बिदा फंबायफोरखौ बोरैहाय बासायनो हायो बिथांमोननि साकरिफोरखौ रेगुलार खालामनानै बिथांमोननि जेंनाफोरखौ सुस्रांनानै जों बिथांमोननो मोजां मोनसे संसार जानो हानायनि परिबेसखौ बोरै दानो हायो बेखौ जों नाजागासिनो दङ बिथां हाग्रामा महिलारियाथ' 17 बोसोराव गोबां सुबुंफोरखौ थगायलांखाबाय साकरि होगोन कन्ट्रेक्सन होगोन होननानै बेफोरबायदिनो नों जेरै दा प्रमद बर' सारा हाग्रामा महिलारिखौ सोंखारिदों बेबायदिनो बिथाङा मावनानै थांबाय दिनै फैनानै दिनैनि सरकाराव सोर दङ नों प्रमद बर' सारा दङ नाथाय दिनै नोंथाङा दिनै बे सरकारखौ सालायसेयावबो नोंथाङाबो माबायदि मावलांगासिनो दङ आरो नोंथाङा थारैनो बेफोरबायदिखौ मोजां खामानि मावलांनो होननानै सिमां सुजुनाया बे थारैनो सिमां महर ना बले मोगथाव महर मोनगोन सिमाङा सिमां जानानै थालांबाय थागोन ना बले मोगथाव महर होगोन जोङो बेखौसो सानस'नानै मोनाखै नोंथाङा निश्चय बे बाथ्राखौ फोरमायहरबा मोजां जागोन साख्रि होनायनि खोथाखौ बेवहाय लिराखै नाथाय साख्रिखौ जों होनो हायो बेयो जोंनि मोन्थाय बेखौ रावबो होबथानो हाया हाग्रामा महिलारि बिथांनि बुंनाया दा रज'ला बिथाङा गोदो बुंनाया रज'योमोन नाथाय बिथाङा रायजो राजाफोरखौ ओरैबायदि थगायबाय ओरैबायदि मिसा खोथा बुंबाय आरो जिखिनि सोबख'नाय थगायनाय नासयनाय जि मोनसे राजनिति सालायलांबाय दा बिथांनि खोथाखौ रावबो मानिया नोंथांमोना प्रमद बर' बिथांनि बुंनाय बाथ्राफोरखौ खोनागासिनो दंखायो दा बिथाङा मा बुंदों साख्रि होनाय होयिनि खोथाया जेबो लिरनायानो गैया अब्ला बिथाङा बबे रावजों बा बबे पावारखौ लानानै दिनै बर' सुबुंफोरनो बा बर' फिसाफोरनो साख्रि होनो खोथा बुंबाय थायो गावनो खुद बुंबाय दिनैनि दिनाव खुगाजों साख्रि होनायनि जेबो लिरनायानो गैया होननानै अब्ला बिथाङा माब्रैहाय आरो साख्रि होनो थाखाय रेडि जाबाय थादों माखौ लानानै साख्रि होनो ओंखारो बिथाङा नोंसोरो निश्चय खोनागासिनो दंखायो आरो मिथिगासिनो दङ आरो बेजों लोगोसे मा बुंदों बिथाङा हाग्रामा महिलारिया मा होनदों
बेबाराव माने गोबां बार थगायबोबाय 17 बोसोर बिथाङा गोबां रायजोफोरखौ बर' फिसाफोरखौ बर' सुबुंखौनो थगायबोबाय रोजा रोजा बर' फिसाफोरखौ नाथाय दिनैनि दिनाव बिथाङा बबे लाइनाव थांगासिनो दङ बेखौबो नोंथांमोना निश्चय नुनो थांगासिनो दङ आरो बिथाङा जि समाव एबसुआव थानानै गाव आफादगिरि जानानै सोमावसारबाय थादोंमोन बड'लेण्डनि थाखाय बै समाव बिथाङा मा खोथा बुंबामोन नोंथांमोना निश्चय नुनो थांगासिनो दङ दा नोंथांमोना बिथांनि बुंनाय बाथ्राखौ फारि फारि नायनानै बुजिनानै लागोन होननानै आं आसा खालामो बिथांमोननि बायदि सिफ जानाय एमएलए एमपि जानायनि कुनु सिमां नुवाखै आं जि खालि बड'लेण्ड जेंनाया जोबगोन ओइ खालि डायरिखौ फुल स्टप खालामनानै आंबो सौरागुरि गामियाव थांनानै आंनि गामिनि आमाय आनै आइ आफा रायजो राजाजों संसार जाहैगोन आंनि हिसाबा बेल' प्रमद बर' बिथांनि एबा बिटिआर सरकारनि रावखौ खोनादों दा नोंथांमोना बै समाव मा बुङामोन बिथाङा बुंदोंमोन जेब्ला गाव एबसुआव थानानै बा आफादगिरि बिबानखौ सालायनायनि समाव गोबां रायजो राजानि सिगाङाव बिथाङा समायखिरा लानानै खोथा बुंदोंमोन ससियेल मिडियानि सिगाङाव गोबां खोथा बुंदोंमोन जि समाव बड'लेण्ड सोमावसारनाया जाफुंगोन बे समाव बिथाङा गावनि डायरिखौ फुल स्टप खालामनानै गावनि सौरागुरि गामियाव न'आव थांना थाहैगोन होनना बुंदोंमोन अब्ला दिनै नोंथांनि जिथु बड'लेण्ड डिमान्डआ बा डिमान्ड खालामनाया नोंथाङा दिनै बड'लेण्ड जायगायाव बिचार खालामबाय थेवब्लाबोथ' नोंथाङा जोबोद रोजा रोजा गोजोननाय मोन्दों थांना थाहैदो नोंथाङा मानि थाखाय गावनि सौरागुरि गामियाव थांना थाहैदो मानो थाहैदिया नोंथाङा दिनैसिमबो मानो बिटिआर मोननायनि उनावबो बड'लेण्डखौ मोनखांनायनि उनावबो मानि खारनाव गाज्रि लानानै सिटआव जिरायनानै दिनै हब्रा गारमाफोर नोंथाङा ससियेल मिडियानि गेजेराव बा गोबां मानसिफोरखौ सोंखारगासिनो दङ मानो बेफोर मानि थाखाय नोंथाङा निश्चय रां रुफा थाखा फैसानि थाखायसो नोंथाङा दिनैसिमबो बे गावनि गाज्रिखौ गारनानै थांनो हायाखै मानोना नोंथाङा दिनै बे गाज्रिखौ गारनानै थाङोब्लानो नोंथाङा खिजानि गोदोनि अबस्थायाव फैफिनगोन खोमा खिजानि नोंथांहा बेफोरबायदि गावनि गाज्रिखौ गारनानै थाङोब्ला रायजो राजाफोरखौ थगायबोनायनि फाबा नोंथाङा निश्चय नांखागोन बेनिखायनो नोंथाङा मा होनदों दिनैनि दिनाव गाज्रियाव जिरायनानै लाख बा क्रर थाखाखौ आरजिनानै लानो थाखाय नोंथाङा सिमां सुजुगासिनो दङ नाथाय बारा गोबाव सम गैलिया होननानैसो आं नुहरो नोंथाङाबो जिथु थारैनो बेफोरबायदि रायजो राजाखौ हाग्रामा महिलारि बायदि थगायबाय थायोब्ला नोंथांनि आयुआबो बारा गोबाव गैलिया माने नोंथांनि जिउनि आयुखौ आं बुंनो थाखाय नोंथांनि पलिटिकेलनि आयुआ बारा गोबाव गैलिया नोंथाङाबो हाग्रामा महिलारि बायदिनो उन्दुनानै थाबाय थानो गोनां जागोन समायखिरा लाखानायसो जेब्लायसिम बर'फ्रा उद्धार जाया बर' आइ आफा रायजो राजाया बयबो ओंखाम बोथिनै मोनजानाय जाया बयबो मोजां ड्रेस गाननो मोननाय जाया अब्ला सोरबा हाग्रामा महिलारि सोरबा XYZ नि बिनि खोथा माने बायदिसिना बानसावनाय क्रिटिसाइज खालामनाय माबा माबि बुंनाय आंनि खोमायाव एक किन्सितबो एक बिन्दोबो जेबो खहा खालामनो हाया जेब्लायसिम जेंनाया सुस्रां जाया जेंनाया सुस्रां जाखालि आं गावनो बिदाय लागोन आं कुनुदिन आगोलनिफ्राय बुंबाय थादों आरो गोरबोनिफ्राय बुंदों आङो नोंथांनि जेंनायाथ' जोबनानै थांबायना नोंथाङाथ' बड'लेण्डनि जायगायाव बिटिआर लानानै फैबाय अब्ला नोंथांनि सिमाङाथ' फुरा जाबाय दिनै मानो थांना थायो दिया नोंथां न'आव मानो थांनानै थायो दिया हाग्रामा महिलारिनि बुंनाय रावासो नोंथांनि खोमायाव हाबा जानो हागौ नाथाय रोजा रोजा लाख बर' फिसाफोरनि बुंनायाथ' निश्चय नोंथांनि खोमायाव हाबनांगौमोन ना दिनै बर'फोरनि खुगानि होसिखावनाय रावाबो दिनैनि दिनाव नोंथांनि खोमायाव हाबाखै मानो हाबाखै नोंथाङा फोरमायनो हागोन ना मानो हाबाखै जोंनि मिथिनायाव जोंनि नुनायाव जोंनि मोन्दांथियाव नोंथाङा दिनै पलिटिकेलनि गाद्दियाव जिरायनो मोननानै बावलांजोब्बाय गासिबो नोंथांनि बैफोर थांनाय फुराना रावफोरखौ नोंथांनि समायखेराफोरखौ नोंथाङा फारि फारि बावलांजोबनो हमबाय सोरथो मोनजाखो दिनै नोंथांनि बिटिआर एकर्ड खालामना लाबोनायनि गेजेरजों सोर बर'फ्राथ' दिनैनि दिनाव बोथिनै ओंखाम मोनजानाय जादों जुदिहाय बोथिनै ओंखाम मोनजानाय जादोंब्ला दिनैनि दिनाव एक्स एनडिएफनि जिथुनाखि बिथांमोन सारमोन बिथांमोना दासिमबो मानो जेलाव थानो गोनां जादों दासिमबो मानो मोजां खबसे ओंखाम गोजोनै मोनजानाय जायाखै दासिमबो मानो बिसि फिसाजों मोखां नायलाय ओंखाम ओंख्रि मोनजायाखै नोंथाङा बेफोरखौ बुजिनो मोनदोंना नोंथाङा बेफोरखौ हमदांनो हादोंना नोंथाङा हायाखै निश्चय नोंथाङा मानो हायाखै मिथिगौ जोङो नोंथाङा पलिटिकेलि गाद्दियाव जिरायनो मोननानै गासिबो नोंथांनि समायखेरा खोथा होनाय बाथ्राफोरखौ फारि फारि बावलांजोब्बाय मिना जोबोद गुसुं आङो तामुलपुरनि सौरागुरिनि जोबोद जौ फाग्ला सासे बिफानि न'खराव जोनोम जानाय सासे सेंग्रा उन्दै समनिफ्रायनो हालेवदों आङो हाजिरा मावदों आङो खैला जावदों आङो गासैबो खामानिखौ लेखा फरायदों नाथाय बेजों सेर बड'लेण्ड आन्दलनखौ सानसेबो गाराखै आंनि हिस्ट्रिया बे बिथांनिफ्राय फैनाय खमसे खम 5 बोसोर आंनि ओंखाम संग्रा उन्दुग्रा न'आ प्लास्टिकनिसोमोन दा बिनिखायनो दिनै आं बेफोर खोथाखौ मिथियो नोंथाङा तामुलपुर सौरागुरिनि जा बबेबा क'क्राझार दिल्ली मुम्बाइनियानो जा नोंथाङा बर' फिसाफोरखौ लानानै बर' रायजोखौ लानानै बड'लेण्डनि थाखाय सोमावसारदोंमोन जेब्ला बड'लेण्डआ बहा थांखो बड'लेण्डआ बोरो
नोंथाङा बड'लेण्डखौ बबे जायगायाव फाननानै गारबोखो आरो दिनै बड'लेण्डनि जायगायाव मानो बिटिआरखौ थख'खौ सना बायदि दाउदै बायदि लानानै फैखो दे जेबो नंलामोन बिटिआरखौ लाबोबाय जोंबो गोजोननाय मोनबायमोन नाथाय दिनैसिमबो साफ्रोमबो बर' फिसाफ्रा मानो बिटिआर एक'नि गेजेरजों मानो जेंनाफ्रा सुस्रांनानै थांजायाखै मानो दिनैसिमबो बिटिआरनि सिगनेटरि मानसिफ्रानो रन्जन दैमारि सारमोनानो मानो दासिमबो जेलाव भुगिबाय थानो गोनां जाखो बेनो नामा अब्ला बिटिआरनि गोजोन सुक्तिया बेखौसो होनो नामा बिटिआरनि गोजोन सुक्ति थारैनो बर' फिसाफोरखौ माबा मोनसे दाय मोनबानो जेलाव थ्राप एसे गोरोन्थि मोनबानो जेबो सुद्रायालासिनो समाजनि गेजेराव जेबो सुद्रायलायालासिनो दा थोंजोंलि सरकारनि आखायाव हरनानै जेलाव थ्राप सोना दोननाय बेनो नामा बिटिआरनि गोजोन सुक्तिया दासिमबो बर' बिमाफोरनि मेगनाव मोदै सख'बाय थानाय बेसो नामा बिटिआरनि बड'लेण्डनि गोजोन सुक्तिया नोंथां लानानै फैनाय बिटिआरनि गोजोन सुक्तिया नुगासिनो दङ जोङो नोंथाङा जानो हागौमोन निस्सय बै समाव गोरिब न'खरनि फिसामोन नोंथाङा खैला सावनानै जाबोदों बन फाननानै जाबोदों बे नोंथांनि पार्सनेल मेटार बेखौ नोंथाङा नोंनि गोसोआवनो ला बेखौ नोंथाङा ससियेल मिडियानि गेजेरजों बुंनांगौनि जेबो गोनांथि गैया बयबो नोंथां बायदिनोमोन आरो दासिमबो नोंथांनिफ्राय गाज्रिसिन अबस्थायाव दङ नोंथाङा बेखौसो सानहरनांगौ नोंथाङानो जेब्ला बै समाव गोरिबनिमोन दिनै फैयै होननानै नोंथांखौ सोर गोनाङाव खालामदों सोर गोनां खालामदों नोंथांखौ नों आं रायजो राजाफ्रासो खालामदों जों पाब्लिकआ गरसे गरनै अनसुंथाइ हरनायजों लोगोसे दिनै नोंथाङा जोंनि अननायजोंनो बिटिआरनि सासे चिफ मिनिस्टार जानो मोनबाय नोंथाङा दिनै बर' फिसाफोरनि अननायावनो गादियाव जिरायनो मोनबाय दिनै अब्ला नोंथाङा मानो बर'फोरनि अननायखौ बुजिनो मोनाखै दिनै नोंथाङा मानो बर'फोरनि अननायखौ सानफा एफा बावलांनो हमदों जोंनो बिनि फिननायखौसो नांगौ जादों नोंथाङा बुंदोंमोन जौ फाग्ला सासे बिफानि फिसामोन होननानै बे सियर नोंथाङा जौ फाग्ला सासे बिफानि फिसाब्लाबो जोबोर मेलेम गोनां सुबुं सासे नोंथाङा जोनोम मोनदों थिग बे हिसाबै नोंथांखौ मा नोंथांनि जिथुनाखि आयंमोन बा आदै मादैमोना बेफोरबायदि बर' समाजखौ थगायथों होननानैसो जोनोम होदोंमोन नामा बेफोरबायदि बर' फिसाफोरखौ लाख लाख बर' रायजोखौ थगायनानै नारसिननानै दोनथों होननानैसो नोंथांनि बिमा बिफाया बा आदै मादैमोना सोरजिदोंमोन नामा बेबायदि होननानै मिथिब्लाथ' नोंथांखौ बिमा बिफाफ्रा उन्दैयावनो जोगारनो हायोमोन दिनै नोंथाङा मानि खारनाव बिमा बिफाखौथ' थगायबाय बादान दोनदो दिनैनि दिनाव लाख लाख बर' फिसाफोरखौ मानो थगायनांगौ नोंथाङा मानो थगायनांगौ आयो गासै रायजो राजाफ्रा मा सानदों बेखौ आं मिथिया आंनि गोसो गोरबोजों आंनि अन्थरजों जि मोनदांदों जि साननो हानाय थौले मेलेम दङ बेजों आं बुंनांगौखिनिखौ बुंबाय दा बिनि गेजेराव माबाफोर गेना गोरोन्थि जालांदोंबा नोंथांमोना निस्सय आंखौ निमाहा होगोन होननानै आङो नोंथांमोनखौ आखाइ खबजोबै रिकुवेस्ट खालामहरनाय थाबाय आरो लोगोसे दिनैनि बे भिडिअखौ जाय बिथांमोना जोबजासिम नायदों बा बुजिनानै मोनदों बे बिथांमोननि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर जासिहरबाय आरो बेजों लोगोसे आङो दिनैनि भिडिअखौ एसेखिनियावनो फोजोबनाय जाबाय जय हिन्द बर' हारिनि